लोगोफोर दिनै आं नोंथांनि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय फेसबुकनि रिल्स भिडिअखौ माबोरै आपल'ड खालामो। दा लोगोफोर रिल्स भिडिअखौथ' बयबो आपल'ड खालामनो रोंगौ, बेखौ बयबो मिथियो। नाथाय सोरबा भिडिअ हगारबाबो फेसबुकआव माबेबा अपसनफोरखौ इनेबल खालामनानै लाया। आं गोबां मानसिफोरनि भिडिअआव थांनानै चेक खालामनानै नायबाय आरो नुबायबो। सोरबा स्टार अपसन सेटआप जाब्लाबो एबा इनेबल जाब्लाबो स्टारनि अपसनखौनो होनानै लाया। ओमफ्राय आंनाव स्टार बिहरो। दा जाय लोगोफ्रा स्टार अपसनखौ इनेबल खालामनानै लानो रोङाखै, नोंथांमोना भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नायदो आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दा बिदिब्ला लोगोफोर नैबे जाहैबाय आंनि फेसबुकनि एकाउन्ट। दा आङो बेनि गेजेरजों मोनसे रिल्स भिडिअ आपल'ड खालामगोन। दा रिल्स भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय आं नैबे प्लास आइकनाव खनसे थुबाय, बेनि उनाव आङो नैबे रिल्सआव खनसे थुनानै होनोसै। रिल्सआव थुनाय लोगो लोगो आंनि गेलारिया अपेन जाबाय। आं दा बेयाव आंनि मोनसे रिल्सखौ आङो सेलेक्ट खालामनानै लाबाय। आं दा आंनि नैबे रिल्स भिडिअखौ एसे काट खालामगोन, माने आंनि बे रिल्स भिडिअआ एसे लावद्रायनानै दङ। दा आरो नोंथाङा नैबाहाय नोंथांनि मिउजिकखौ खालामनानै नोंथाङा एड मिउजिक, नोंथाङा माबाफोर गान सोदेरनोबा सोदेरनानै लानो हागोन। आं दा बेयाव जेबो गान सोदेरला। बेनि उनाव आं नैबे डानआव क्लिक खालामनानै नैबे नेक्स्टआव क्लिक खालामनानै होनोसै। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, डिसक्रिपसनाव नोंथाङा नोंथांनि भिडिअआ मा नोंथाङा बिनि बादै लिरनानै लानो हागोन। दा एगजामपोल हिसाबै आं बेयाव आंनि बे भिडिअआ माने फेसबुक स्क्रिननि आपडेट नालाय, आं दा बेयाव होनानै लाबाय फेसबुकनि इम्परटेन्ट सेटिं लोगोफोर। दा बेखौ होखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव माबाफोर हेशटेग लागायनो गोसोब्ला हेशटेग लागायनानै लानो हागोन। दा आङो बेयाव मोननै मोनथामसो हेशटेग लागायनानै लानोसै। दा हेशटेगखौ मानि थाखाय लागायो गोबां मानसियानो मिथिखायो लोगोफोर। माने हेशटेग लागायोब्ला जाय मानसिया हेशटेग लागायग्रा, नोंथांनि भिडिअआ बै हेशटेग लागायग्रानिसिम सौहैयो, अब्ला नोंथांनि भिडिअआ बे हेशटेगनि गेजेरजों एसे एनैब्लाबो भिउ मोनो लोगोफोर। बेनिखायनो जोङो हेशटेगखौ मोनसेयानो जा मोननैयानो जा, जोङो भिडिअनि गेजेराव जोङो हेशटेगखौ होफाथारनांगौ। हेशटेग लागायनायनि मेन रिजोना बेनो लोगोफोर, एसेब्लाबो नोंथाङा भिउ मोननो हागोन, एंगेजमेन्ट लाबोनो हागोन हेशटेगनि गेजेरजों। दा आङो बेयाव हेशटेग लागायखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे बुस्थुखौ नोजोर होनांगोन लोगोफोर। दा आं बेयाव मोननैसो हेशटेग लागायनानै दोनबाय। बेनि उनाव गाहायाव लाबोनानै नायनांगोन नोंथांमोना जाहाथा रिल्स भिडिअ आपल'ड खालामलाबायनो नाङा। बेनो जाहैबाय स्टारनि अपसन। सोरनाबा बे स्टारनि अपसना डिसेबल जानानै थायो लोगोफोर। दा नोंथांमोना आंनाव गोबां मानसियानो स्टार बिहरो, ओमफ्राय आंहा स्टारखौ हरनो हाया। दा मानि थाखाय हरनो हाया होनोब्ला लोगोफोर बेनो, नोंथांना स्टार अपसन बा स्टारखौ सेटआप खालामखांनायनि उनावबो नोंथाङा बेखौ इनेबल खालामनानै लायाब्ला जोङो नोंथांनि भिडिअआव स्टारखौ हरनो हाया। बेनिखायनो जोङो बेखौ इनेबल खालामनानै लाथारनांगौ। नोंथाङा रिल्स भिडिअ आपल'ड खालामोब्ला अब्लासो आङो नोंथांनियाव स्टारखौ हरनो हागोन, बा गुबुन मानसिफ्राबो नोंथांनि भिडिअआव स्टार हरनो हागोन। दा सासे मानसिया आंनाव बेबायदिनो स्टार बिहरबाय थादोंमोन। दा आं बिथांनो स्टार हरनो हायाखै। बिथाङा अलरेडि स्टारखौ सेटआप खालामखांनानै लाखाबाय स्टार अपसनखौ, होनब्लाबो बिथाङा रिल्स भिडिअनि गेजेराव माने स्टारखौ इनेबल खालामनांगौ बेखौ मिथिया। दा आंनि भिडिअनि खालामनाय मेन रिजोना जाहैबाय लोगोफोर बेनो। दा जोङो गोबां मानसिफ्रानो बेबायदिनो खालामनानै लायो गावनि भिडिअआव। दा जों बेखौ माबोरै चेक खालामो? आं दा गोदान मोनसे रिल्स भिडिअ आपल'ड खालामदों। आं दा बेखौ अपेन खालामनानै नायनोसै। बेनो जाहैबाय आंनि मोनसे गोदान रिल्स भिडिअ। दा जोङो गावनि भिडिअआव बेखौ अपेन खालामनानै नायोब्ला नोंथांमोना नैबे अपसनखौ नुनो मोनखागोन, स्टारआ इनेबल जादोंना जायाखै नोंथाङा बेयावनो मोनथिगोन। दा बेनो जाहैबाय श' इउर सापर्ट। नोंथाङा जुदि स्टारखौ इनेबल खालामदोंब्ला नोंथांनावबो बेबायदि अपसना नुजागोन नोंथांनि रिल्स भिडिअआव। आरो नोंथाङा जुदि स्टारखौ इनेबल खालामाखै, अब्ला नोंथाङा नैबे अपसनखौ नुनो मोननाय नङा, श' इउर सापर्टखौ। दा जोङो बे श' इउर सापर्टनि गेजेरजोंसो जोङो स्टारखौ हरनो हायो लोगोफोर। दा गोबां मानसिफ्रानो बेबायदि अपसन नुजाया गारा आंनाव स्टार बिहरदों। दा जायफोरनाव बेबायदि अपसन नुजाया, अब्ला साननानै लादो बिथांनाव जोङो स्टार हरनो हाया लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोना गावनि रिल्स भिडिअआव चेक खालामनानै ला। दा आं बे भिडिअखौ खालामनायनि खारना बेनो लोगोफोर, माने आङो जायनाव स्टार हरनो नागिरदों बेनाव आङो स्टार हरनो हायाखै। दा गोबां मानसिफ्रानो आंखौ दुखु मोननानै दङ, स्टारखौ आंनो स्टार बिबाबो हराखै होननानै बुंनानै दङ मानसिफ्रा। दा गावसोरनो बे स्टार अपसनखौ इनेबल खालामनानै लायाखैब्ला आङो माबोरै स्टार हरनो हानो लोगोफोर। दा आङो बेनिखायनो नोंथांनि गेजेराव बे भिडिअखौ लाबोनाय जादों। जायफोर नोंथांमोना रिल्स भिडिअ आपल'ड खालामो, अब्ला नोंथांमोना बेखौ एसे
नोजोर होनानै नायबानो जाबाय। जायफोरना डिसेबोल जानानै दङ नोंथांमोना बेबायदिनो आं जेरै इनेबोल खालामनानै लादों बेबायदिनो इनेबोल खालामनानै लादो लोगोफोर। अब्लासो आङो नोंथांमोननो स्टारखौ हरनो हागोन आरो गुबुनफ्राबो नोंथांनो स्टारखौ हरनो हागोन। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लादो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। बाय बाय लोगोफोर।